लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय एकदम ओरैनो न'नि भिडिअ लाबोनो आङो नाजागोन दे लोगोफोर थारमाने न'नि भिडिअखौनो आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसै मानो होनना बुङोब्ला फुङाव मा खालामो मा मायो आंनो बेफोरखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरो ना लोगोफोर माने भिडिअथ' गैया नालाय बेलेग भिडिअ होनो ओंखायनो ओरैनो बे फुंनिफ्राय माबायदि सोलियो आङो बेखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिलांगोन माने फुङाव मथा मथि 1 घन्टा थाबायनानै फैबाय लामा थाबायनानै बेनिफ्राय दा गारि हुगारनोसै आरो दसे जिरायबाय दसे जिरायनानै गारि हुगारनोसै गारि हुगारनानै दुगैनोसै दुगैनानै ओमफ्राय खामानियाव ओंखारलांनोसै आरो ना लोगोफोर दा गारियाबोथ' सानफ्रामबो हुगारनो गोनां जायो ओरैबायदि हाद्रि माथो खालामनो आरो ना माने लामाया पिच रड नङाना पिच रडबाथ' सानफ्रामबो हुगारनो गोनां जानाय नङामोनदां आरो हुगाराबाबो मैला सलायनो सुखुवा लेथ्रा मोनो बेनिखायनो एसे साफा खालामसाबनानै सलायाबो उफाय गैला बे गारिखौ गोदानबोथ' लानो हाया नालाय बेखायनो आरो मथा मथि 2-3 बोसोरसो सलायबावनांगोन बेखायनो गारियाथ' बोरायाखैदां ने लोगोफोर बोरायबायबा एसे कमेन्टआव खिन्थाहरलै माने बेखौनो एसे साफा खालाम सलायनांगोन गोदान लानो हासान्दि मथा मथि 3 बोसोरनि उनावसो गोदान लानायनि टारगेट आरोना बेखौनो ओंखायनो अनसि बिराद सलायनांगोन आरोना साफा नुबायना लोगोफोर एसे हुगारखांबाय आरोना उपाय गैया थारमाने बिदिनो एसे हुगार साफा खालाम सलायाबा माने गोदानथ' लानो हाथ'ला नालाय बेखौनो मथा मथि आरो 3-4 बोसोरसो सलायबावनांगोन आरोना थाबायना फैखांनानै गारि हुगारखांनानै ओमफ्राय दुगैनानै अरिया ब्रेकफास्ट खालामनोसै आरोना ब्रेकफास्ट खालामनानै दायो ओंखारलांनोसै सानसेनि थाखाय बहा थांनाय जायो बहा थांनाय जायासै आरोना लोगोफोर हायोब्ला आं शेयार खालामनो नाजागोन नोंथांमोननो बहा थांनाय जायो दे खामानिथ' गैखाया ओरैनो बेराय उदां जानाय फुङाव ओंखारलांबाय मोनावहाय न'आव सफैबाय मोनजाबाय जाबाय आरो उन्दुबाय नै बिदिसो बर्थमान दा ब्रेकफास्ट खालामसै नै ब्रेकफास्टआव नै बेखौ जानांगौलै नै मैदुफुल फिथाइ बरिया मोनना दंमोन बेखौ खानानै लाना फैबाय आरो आंना बेखौ हानोसै बेनिफ्राय जानोसै बेनिफ्राय बिनि उनाव फ्रेस गिलाससो लोंनानै होनोसै आरोना नैबे बुस्थुखौ जानांगौनोलै रायजोफोर उदै खालियाव माने मा होनना बुङो गेस्ट्रिकनि थाखाय बिराद मोजां होनना बुंदों आरोना बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ मैदुफुल फिथाइ मैदुफुलाथ' दङ मेरला दङ न'आवनो ओंख्रि जालाय आरो बिदिनो गोथां जालाय जायो जानायनि थाखाय न'आव जानायनि थाखाय आरो बे फांसेल' नङा आरो नै बिथिंबो दङ नै फांनै दंबावो बिथिंबो बे फांसे बेनिफ्राय आरो बैथिं फांसे बैथिं फिथाइ खम माने बिबार बारग्रा जानांगौमोनलै बिबार बारग्रा जाबा मोजां जागौमोन ओंख्रि जानो बिरादनो बिथिं सन्दन गायदोंमोन नै देरथाराखै माथो अबयसे गोबावबो जाखायाखै जानायालाय 6 मास जाबाय सन्दन फांनै गायना दोनदों उनावहाय मा जायो जाया नायनोसै आरो फिथाइ सामथाइनि थाखायथ' बिदि गोबां दंफां दङमोन दानजोबनाय जाबायना नै बे बैग्रि थाइबायानो बैग्रिया बिदिनो नासपति दैज्लाङाव बिराद जाबाय नासपतिखौबो नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै आरो बैग्रियाथ' ओरैबायदि थाइखायो ओरैबायदि गोथाव आङो सिगांनि भिडिअफोरावबो दिन्थिदोंमोनलै नोंथांमोननो जोंहानि बैग्रिखौ बेनिफ्राय आरो नै थाइजौ फांसे दङ ओरैबायदि मोजांखा बे थाइजौआ जाबा जाबाय थागौ नंखायो दायोथ' बिबार बारसिगोन बेबो आरो मास मोननैनि उनाव बारगोन बे थाइजौआ बिबार
गय सारि सारि ओमफ्राय आरो नैबे समफ्रामा माने बोसोराव खननै थायो दैज्लाङाव खनसे ओमफ्राय आरो मेसेङाव खनसे आरो मेसेंनिया ओरैबायदि गोथाव जायोना गोदै जाखायो दैज्लांनियाबा नाथाय मा होनना बुङो दैज्लाङावथ' बिराद अखा फैयोना अखाजों थारमाने एसे दै सुसु जायो आरो बिराद एम्फौ थायो ओमफ्राय मेसेंनियाबाथ' बासिनो नांलासै आरो ओरैबायदि बाहादुरि खिन्थु बे समफ्रामा गायनाय नङामोन दे रज'नायसोमोन बेयो मोनजायो न'आवनो फिथाइ सामथाइ जथेस्थ' बेनिफ्राय नैबे मावजिया खानिसो दे नैबे मावजि खानि मेगन नुवा बियो मेगन नुवा न'निफ्राय खारा आरो खिन्थु न'नि नङामोन मावजियाथ' मालायनिसोमोन खारना थाफैदों आरो बिराद माबाबो खालामबाय बियो डिस्टार्ब खालामबाय खहाबो खालामबाय ओरैबायदि अनथावथाव मावजियाबो बेनिखायनो अनथावथावखायनो जेबो खालामनायबो जाया खानिबो ना फारसेथिं मेगन नुवा मोजां नुदों दा मावजिखौ नै जि किउट नुखायो अनथावथाव बेनिखायनो जेबो खालामनाय जाया आरो दुस्थु खालामबाबो नायदो लोगोफोर आं बबे जायगायाव फैदों नोंथांमोननो आं बुंदोंमोन ना आं दिन्थिगोन होननानै ओरैबायदि समायना रमायना जायगा नुबाय दा फारसेथिं हाजो बबे हाजो बियो नोंथांमोना सिनायदोंबा बुंहरदो कमेन्टआव आं बुंला भुटान हाजो ना अरुणाचल हाजो साहा बागान गेजेर गेजेर माने खामानिथ' गैखाया नालाय बेरायनायानोसै आरोना फुङाव जि ओंखारबाय मोनावबासो सहैखासिगोन ओंखाम बुरखायनायनिसो बेरायनाया जोंनिया बेकाराव खामानि गैया जेबो गारि सा सा